खृष्टनि अनजाग्रा लोगोफोर, गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे जाया दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ, नायग्रा साफ्रोमखौबो आरोबाव दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअआव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। अनजाग्रा खृष्टनि लोगोफोर, आरोबाव दिनै नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय माखासे बाथ्रा नोंथांमोनजों रायज्लायनो शेयार खालामनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ आङो लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव ख्रिस्टियान जानायखाय माबा मोनसे लाब आरो मुलाम्फा मोनदेरगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो बेखौनो मिजिंथिहरबावदों। आरो जायफ्रा ख्रिस्टियान नङा बा आंनि भिडिअखौ मोजां मोननानै नायगासिनो दङ, बे बिथांमोनाबो बे बाथ्राफोरखौ गोथौवै सानहाबब्ला नोंथांनि जिबनावबो माबा मोनसे लाब आरो मुलाम्फा मोनदेरगोन होननानै नायगिरि साफ्रोमखौबो आङो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोनजों 10 पइन्ट गासै 10 बाथ्राफोर बा पइन्टफोर दिनै आङो लानानै फैदों नोंथांमोनजों बे बाथ्राफोरखौ सावरायनो थाखाय। बेनो जाहैबाय, बे टपिकआनो जाहैबाय जे ख्रिस्टियान जाना इसोरनियाव आरज खालामैनि खहाफोर। जों दे ख्रिस्टियान दिनै जाबाय, नोंथाङा दिनै सासे ख्रिस्टियान जाबाय, दिनै ख्रिस्टियान जानानै इसोरनाव जिशु ख्रिस्टनियाव जुदि जोङो आरज खालामै ख्रिस्टियान, आरज खालामग्रा प्रार्थना खालामग्रा नङै जुदि जोङो ख्रिस्टियान जायोब्ला बेनि खहाफ्रा दिनै मा बेखौनो दिनै 10 पइन्ट लानानै नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ आङो दिनै लानानै फैबाय। दिनै जोंनि गेजेराव जोंहा दिनै बेबायदि मानसिफोर थायो ना, मा होनो, अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों दिनै ख्रिस्टियान जाबाय नाथाय जों दिनै आरज खालामा। जों दिनै ख्रिस्टियान जाबाय, जेब्ला जोङो जिशु ख्रिस्टखौ मोनजेनो नाजावजेनो अब्लासो जों दिनै इसोरनाव आरज खालामो। नाथाय गोबांथार समाव दिनै जेब्ला जोङो फुराना दिनै जालाङो, जेब्ला जों इसोरनियाव बा ख्रिस्टियान जानानै अब्ला जोंनि आरजआबो दिनै खमनिफ्राय खम दिनै डाउन जालाङो। जोबनायाव ख्रिस्टियान जाब्लाबो, इसोरखौ मोनब्लाबो मिथिब्लाबो आरज खालामग्रा नङै बा आरज खालामै जोङो ख्रिस्टियान दिनै जायो। दिनै जोंनि गेजेराव गोबांथार बेबायदिनो दङ। नोंथांमोना नोंथांमोननि मेगनजों, नोंथांमोननि मेलेमफोरजों, जिउफोरजों नाहरोब्ला बेबायदि ख्रिस्टियानफोरखौ दिनै जोंनि गेजेराव एभेलेबेल दिनै जों बा नोंथाङा मोननो हागोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला फैदो बे गासै 10 पइन्ट, बे गासै 10 पइन्टसफ्रा आरज खालामैनि जि खहाफ्रा मा जों मिथिनानै जों लानो। आसा खालामो नोंथांमोना बे पइन्टसफोरखौ मिथिखांनायनि उनाव, खोनाखांनायनि उनाव दिनैनिफ्राय इसोरनाव आरज खालामनायाव बोलोग्रा जागोन होननानै नायगिरि साफ्रोमखौबो मिजिंथिहरदों। आरो बेनि सिगां मोनसे बाथ्राबाव नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनो सानदों। नोंथांमोना बा जों साफ्रोमबो दिनै बयबो मिथिगौ, आरज खालामनाया इसोरजों रायज्लायनाय जायो होननानै जों बयबो मिथिगौ ना, मा होनो, अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, गावनि सासे लोगोजों बा इसोरजों रायज्लायनाय जायो होननानै नोंथांमोना मिथिगौ ना? सासे लोगोआ गावनि लोगोजों रायज्लायबाय थायाब्ला सोमोन्दोआ माबोरै गोजान जालाङो? सोमोन्दोआ दिनै गोजान जालाङो। रिलेशनशिप जे नोंस्रा दंमोन नोंसोर सानैनि गेजेराव, बे दिनै गोजान जालाङो रायज्लायबाय थायाब्ला। दिनै थिग बेबायदिनो इसोरनावबो, जिशु ख्रिस्टनियावबो जुदि जोङो आरज खालामै ख्रिस्टियान जायोब्ला बा आरज खालामग्रा नङै ख्रिस्टियान जायोब्ला, होनब्ला इसोर आरो जोंनि गेजेराव, इसोर आरो नोंनि गेजेराव बे सोमोन्दोआ मा रोखोम थागोन? नोंथाङा बेखौ मोनदांदों ना? जोङो बेखौ मिथिथारनो नांगोन आरो मोनदांनो नांगोन। अब्ला फैदो आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे आरज खालामै 10 पइन्टस, 10 पइन्टसफ्रा मा आं नोंथांमोननो मोनफा मोनफा फरायनानै खोनासंहोनि। सेयाव लिरदों, नाम्बार 1 पइन्टआव, आरज खालामाब्ला
गाज्रि दुष्ट आत्माफ्रा जोंखौ बेंना लायो मिथिबायना जुदि जोङो प्रेयारलेस बा प्रेयार खालामै आरज खालामै ख्रिस्टियान जायोब्ला गाज्रि दुष्ट आत्माफ्रा जिउफ्रा जोंखौ नोंथांखौ दिनै बेंनानै लायोनो नोंथाङा बेखौ मिथिगौ ना नाउ नाम्बार 2 पइन्ट नैथियाव आरज खालामैनि थाखायनो जों इसोरनि खाथिनिफ्राय गोजान जायो मिथिबायना मा होननानै बुंदों आरज खालामैनि थाखायनो जों इसोरनि खाथिनिफ्राय गोजान जायोनो आरो दानिया फैदो थामथि पइन्टआव नाम्बार 3 पइन्ट आरज खालामैनि थाखायनो जों पापाव बारायलाङो मिथिबायना जों आरज खालामैनि थाखायनो पापाव जोङो दिनै बारायलाङोनो जोङो बेखौ बे पइन्ट्सफोरखौ जों गोथौ सानहाबनि मानो माब्रैनि बेनि सोमोन्दै दानिया फैदो ब्रैथि पइन्टआव आरज खालामैनि थाखायनो जोंनि न'खराव सुख सान्ति थाया खोनाबायना मा होनदों आरज खालामैनि थाखायनो बे इसोरनाव जोंनि न'खराव सुख सान्ति that means गोजोना थायानो बेनिखायनो जोंनि न'खराव गोजोन सुख सान्तिखौ नांगौब्ला जों इसोरनाव अरायबो जों आरज खालामबाय थानो नांगौ ख्रिस्टियान जानायखाय दानिया फैदो 5 पइन्ट बाथियाव 5 पइन्टआव आरज खालामैनि थाखायनो मानसिनि रूपाव लासै लासै इसोरनाव दुर्बल जालाङो जों आरज खालामैनि थाखायनो मानसिनि महराव मानसिनि रूपाव बे इसोरनाव लासै लासै मा जालाङोनो दुर्बल जालाङोनो मिथिबायना उइक जालाङो मानो आरज खालामैनि थाखायनो दानिया फैदो 10थि पइन्ट नाम्बार 6 पइन्टआव आरज खालामैनि थाखायनो इसोरनि महिमानिफ्राय गोजान जानाङो मिथिबायना जों आरज खालामैनि थाखायनो इसोरनि महिमानिफ्राय गोजान जानाङोनो इसोरनि महिमानिफ्राय गोजान जानाङो आरज खालामैनि थाखायनो दानिया फैदो 7 पइन्टआव आरज खालामैनि थाखायनो सैताना बासा लानो नागिरो मिथिबायना आरज खालामैनि थाखायनो सैताना जोंनियाव बासा लानो नागिरो दानिया फैदो 9थि पइन्टआव नाम्बार 8 पइन्टआव आरज खालामैनि थाखायनो जों सोरगोनि बोरनिफ्राय गोजान जानाङो मिथिबायना मा होनदों आरज खालामैनि थाखायनो जों सोरगोनि बोरनिफ्राय गोजान दिनै जानाङोनो 9थि पइन्टआव दानिया फैदो नाम्बार 9 पइन्ट गुथियाव मा लिरदों आरज खालामैनि थाखायनो जों इसोरनि बोलो बरदाननिफ्राय गोजान जानाङो मिथिबायना जों आरज खालामैनि थाखायनो जे इसोरनि बोलो जे इसोरनि बरदान बेनिफ्राय जों गोजान जानाङो अनजाग्राफोर आरो दानिया फैदो जोबथा पइन्ट 10 पइन्टआव नाम्बार 10 पइन्टआव मा लिरदों आरज खालामैनि थाखायनो जों इसोरनि बिसा जानो हाया नाथाय सैताननि सन्तान बिसा जायो मिथिबायना मा लिरदों जोबनायाव आरज खालामैनि थाखायनो जों इसोरनि बिसा जानो हाया आरो मानो सैताननि सन्तान बा सैताननिसो बिसा दिनै जों जानाङो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनो इसोरनाव आरज खालामैनि खहाफ्रा दिनै बेनो जोंनियाव जों जुदि ख्रिस्टियान जानानै इसोरनाव आरज खालामाब्ला मा खहा जायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे मिथिबाय सोलोंबाय आरो दिनैनिफ्राय इसोरनाव आरज खालामग्रा सासे ख्रिस्टियान बिमा आरज खालामग्रा सासे ख्रिस्टियान बिफा सासे ख्रिस्टियान सेंग्रा सासे ख्रिस्टियान सिख्ला नोंथांमोना जागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आङो बेखौनो मिजिंथिहरबाय आरो दिनैनि बे गुसुं भिडिअखौ बेयावनो दोनबाय गोजोन्थों खुलुमबाय।